साननो हनो गोरों हाबा जाबाबो दावराव जायो मानसिफ्रा। आरो निस्सय गावस्रा माने साननो हनो रोङालासिनो हाबा जानायमोन जानो हागौ। बेनिखायनो मालायनि मोजां जानाय, मालायनि मोजां हाबा जानायाव बिथांमोना जेबो सापर्ट गैया, माने कंग्रेचुलेसन गैया आरो बिथांमोना मालायनि मोजांखौ नायनो हाया आरोना। बेनिखायनो मालायनि मोजां हाबा जानाय समाव बिथांमोना दावराव खालामखायो आरोना लोगोफोर। माने बिथांमोना थाब हाबा जादों, उन्दै बैसोआव हाबा जादों, बेनिखायनो गावस्रा गावसोरनि पार्सनेल खोथाखौ लानानै बिथांमोना मालायनि मोजांनि हाबाफोरखौ नायनो हाया आरोना। जायफोर नायनो हाया बिथांमोनाथ' मालायनि अलरेडि गाज्रिखौ सानखायो। बेनिखायनो जायफोरा उन्दै बैसोआव हाबा जादों बिथांमोनानो इयुननि समनि बाथ्राफोरखौ जेबो साननो हाया, मालायनि मोजांखौ साननो हाया। जायफोरा साननो हनो रोङा बिसोरो एखेबारे बुरबखा आरोना, जेबो गैया बिसोरनाव, जेबो नलेजबो गैया बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना मालायनि मोजां आरो मालायनि हाबा जानायफोरखौ नायनो हाया आरोना बिथांमोना। बेखायनो जानला मानला सोरांबानो बखियो, फेसबुकफ्राव बिदिनो जानला मानला आंलां मांलां हगारनानै लानानै बखिलाबायो आरोना गुबुननि मोजांखौ।